दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुमाया रौतानि बड'लेण्ड फोथाराव गाबोननिफ्राय जागायनानै फैगौ 29 जानुवारिसिम गाजा गोमजायै खुंनाय जागोन। बे दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुमानिनो खामानिफोरा 90% आबुं महर मोनबाय होननानै फोरमायदों। फोरमायनाय बादिब्ला बे 52थि बोसोरसालिया जथुमानि खामानिफोरखौ सानसेनि उनावनो गासै खामानिफोरखौ मावफुंजोबगोन होननानै बुंदों सामलाय आफादनि आफादगिरि रबीन्द्र बसुमतारी बिथाङा। खुलुमबाय। सेथियावनो गासैबो आर'नाइ रादाब निउस नायगिरि नोंथांमोनखौ बे समाव आं दंफैयो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय नैबे रौता बेयाव जिखिनि 52थि एनुवेल कनफारेन्स आबसुनि जानो गोनां बेयाव दायो खामानि सोलिबाय थादों आरो जों बेजों लोगोसे गोबां बिदिनो लाहार फाहार जि जानो गोनां बेयाव खामानि मावबाय थादों आरो बेजों लोगोसे जों दायो फै मिथिनो लादिनि बे बिथांमोननिफ्राय बिसिनि खामानि बेसेबां आगबारिखो बे समाव आं खावलाय केमेरा पार्सन देखायनो थाखाय दा सानमानि जिखिनि बे आबसुनि प्रग्राम जानो गोनां एनुवेल कनफारेन्स बेसेखिनि आगबारिखो दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुमाखौ देग्लाय रौतानि बड'लेण्ड फोथाराव खुंनो लादों आरो बेखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों रायजो राजानो मोनथिनो मोननानै जों गोजोननाय मोनदों आरो नोंथांमोनखौ साबायखर बावदों। दासिम जोङो जि समनिफ्राय बानजाय आफादखौ दाना होदों बे समसिम बेवहाय जेसेबांखिनि आलासि फैनो गोनां दङ जोंनि आसामनि वेस्ट बेंगलनि नेपालनि जिखिनि बाहेरानिफ्राय जिखिनि आलासि फैगोन बे आलासिखौ बानजायनो थाखाय बिथांमोनखौ जों बरायनो थाखाय जों रायजो जादों थियारि जादों आरो दासिम जोङो 80-90% जों आवगायबाय। गासै बेवहाय जानाय लोंनाय जोंनि आलासिफोरखौ दोननाय आरो दै जगायनाय साहा जगायनाय ओंखाम जगायनाय बे गासै जोंनि 26टा साब कमिटिया खामानि मावबाय थादों आरो बे दिनैसिम मथा मथि 80-90% जाबाय आरो गाबोन सानसेनि गेजेराव जोङो 100% लांनानै गासै जोंनि जे दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुमा बे जथुमानि आलासिफोरखौ बरायनो थाखाय जों बानजाय आफादा थियारि जादों। आरो बेजों लोगोसे दा जिखिनि सरकारा बेजों लोगोसे माबाफोर नेमखान्थि होदों नामा फालिनो थाखाय सरकारनिफ्राय जिखिनि बेवहाय जेनेबा अपेन मिटिङाव 29 तारिखआव चिफ मिनिस्टारा फैगोन आरो चिफ मिनिस्टारा बेयाव फैगोन हिसाबै चिफ मिनिस्टारनि जिखिनि प्रट'कलनि खामानि बे प्रट'कलनि खामानिखौ डिपार्टमेन्टेलि जों नायबाय थानाय जादों आरो प्रसासन दिगनिफ्राय जेनेबा ल' एन्ड अर्डारखौ लानानै जों पुलिसखौ लानानै खाथियाव लानानै बिथांमोनजों जयेन्ट एफर्टनि गेजेरजों जों खामानि मावबाय थानाय जादों। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना जिखिनि बे आबसु 52थिखौ फालिनो थांगासिनो दङ बेजों लोगोसे नोंथांमोना मा एन्टारटेनमेन्ट बा मा बेवहाय लानाय जादों? बेवहाय हारिमु आयदा दङ जोंहा अपेन स्टेजाव जिखिनि डेमनस्ट्रेसन प्रग्राम होनाय जायो सानब्रैनि जि हाबाफारि 26 तारिखनिफ्राय 29 तारिखसिम 26 तारिखनिफ्राय 29 तारिखसिम जि हाबाफारि दुलाराय बर' फरायसा आफादा थि खालामनानै होदों दिनैसो ओंखारनाय प्रग्रामखौ जों दिनैसो मोननो आखायाव दा बे हिसाबै जिखिनि इभेन्ट दङ बे इभेन्टआव जोंहा हारिमु आयदाया मैखोमै बाहागो लागोन आरो बेनिफ्राय जोंहा एक्जिबिसन दङ दिन्थिफुंसालि बे दिन्थिफुंसालियाव जों 24 घन्टा रायजोफोरखौ एन्टारटेनमेन्ट होनो थाखाय जों रेडि जादों। आरो बेजों लोगोसे रायजो राजाफ्रा मिथिनो लुबैदों नोंथांमोननि बे जिखिनि आबसु कनफारेन्स दङ बेयाव माखासे एन्टारटेनमेन्टजों लोगोसे बर' सिंगारफोर फैगोन होनना खोनादों। नंगौ। नोंथांमोना मा बुंनो सानो सोर फैगोन? बेवहायथ' जेसांखिनि बिटिसि बा बिटिआर ओनसोलाव बा बिनि बादैबो जिखिनि बर' सिंगारफोर दङ दुलाराय बर' फरायसा आफादनि कन्डाक्टिंआवनो जेनेबा मोनसे आयदा दंखायो देंखो मु 1, 2, 3 नि थांनाय समनि जिखिनि बेयाव आर्टिस्टफोर दङ उइनारफोर दङ रानार्स आप दङ बिथांमोनखौ जों लेंहरजोबनाय जादों आरो गासैबो बेयाव बाहागो लागोन होननानै आं मिजिंथियो। मेनलि दा नोंथांमोना बेनि गेजेरजों मुंदांखा सिंगारफोरखौ सायख'नानै दोनदों। ओरैनो देंखो मु 1, 2 जेनेबा आब' सुलेखा थागोन बिग्राय थागोन बिथांमोनानो फैखागोन आरो बिनि बादैबो बेवहाय बे रोखोमनि स्पेसियेल होननानै नामखारिला गासिखौबो जों स्पेसियेलावनो दोनदों आरो मथा मथि। नोंथांनाव लास्ट सोंथि बेजों लोगोसे नोंथाङा रायजो राजाखौ मा खावलायहरनो सानो लेंहरफैनो थाखाय? बे हाबाफारिखौ जाफुंहोनो थाखाय जोङो बानजाय आफादल'थ' हाया जोङो सिगांनिफ्रायनो रायजो राजाखौ इनभल्भमेन्ट दोनबोदों नारा हानाय खामानि मावनायाव जों इनभल्भमेन्ट दोनबोदों बेजों लोगोसे रायजो राजाया जोंनो माइरं खेन्दा हरदों रां खेन्दा हरदों औवानि खेन्दा हरदों दा बे हिसाबै रायजो राजाया जोंजों इनभल्भमेन्टआव दंखायो आरो बिनिखायनो बे जानो गोनां जे हिस्ट्रिक जे कनफारेन्स दुलाराय बर' फरायसा आफादनि हिस्ट्रिकआ बे दिगाव बुंदों आङो 1982 मायथाइयाव बड'फा बेयाव आफादगिरि जादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि बिनि उनाव 87नि 2 मार्चनिफ्राय बिथांमोन बड'लेण्ड आन्दलन खालामदोंमोन आरो बे हिसाबै बे मोनसे हिस्ट्रिक प्लेस बिनि थाखायनो बर' जाथिनि थैनाय थांनायनि संग्रामा जों जागायबोदोंमोन आरो बेखौ गुदि खालामनानैनो बिनि उनाव 2004आव बेवहाय जेला बिटिसि सुक्ति जायो बिटिसि सुक्तिनि उनाव बेवहाय जोङो 18 बोसोरनि उनाव मोनसे कनफारेन्स खुंदोंमोन आरो बिटिआर सुक्तिसिम
बेखौ नायोबा दानिसिम 2004 निफ्राय नैबे 2023 सिमबो बे 18 बोसोरानो जायो 18 बोसोरानो जायो दा बिसोर बेयो मोनसे हिस्ट्रि कनफारेन्स जागोन आरो रौतानि कनफारेन्सआव सिगांफोराव बर' जाति दानायनि थैनाय थांनायनि मोनसे डिसिसन जाबोदों आं मिजिंथियो बे नैबे एबार रौतानि जानो गोनां जे दुलाराय बर' फरायसा आफादनि 50 बोसोरसालिया जथुमायावबो बर' जातिनि थैनाय थांनायखौ लानानै मोनसे डिसकासन जागोन थान्दै मेलाव आरो बर' जातिनि थैनाय थांनायनि जे लामाखौ जों रोखा खालामनो हागोन होननानै आं मिजिंथियो आरो बेजों लोगोसेनो रायजो राजाखौ बे गासै हाबाफारियाव 28 अक्ट' खालि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया जोंखौ बुंबाय थादों बेयाव सेमिनार जागोन स्टुडेन्टफोरनि बे स्टुडेन्टफ्रा जे इयुथनि थाखाय बेयाव जि सेमिनार लादों बेयाव आलासि फैगोन बेखायनो बेवहायबो स्कुल कलेजनि जिखिनि स्टुडेन्टफोर दङ इउनिभार्सिटिनि जि स्टुडेन्टफोर दङ बिथांमोना जाहाथे क'पारेट खालामो आरो बे हाबाफारिनि जे फिथाइखौ जाहाथे बिथांमोना आजावनो हायो आरो बेजों लोगोसे अपेन सेसनाव जाहाथे जोङो टारगेट खालामदों 15 निफ्राय 20,000 गेदारिंनि मोनसे टारगेट खालामनाय जादों बेयाव लाख लाख मानसि जागोन बेनिफ्राय गासै बे सानब्रैनि हाबाफारियाव बानजाय आफादनि जानानै आं गुरैयै रायजो राजानिसिम मोनसे खावलायनाय जे बिथांमोना जेरैबायदि जोंखौ रां रुफा थाखा फैसा औवा थवा होनानै जोंखौ जि मदद खालामबाय बानजाय आफादखौ आरो बे हाबाफारिफ्राव गासैबो हाबाफारियाव लैहोर लैहोर फैनानै बिथांमोनखौ बाहागो लाफैनायखौ आं लुगैजागोन आरो बिथांमोनखौ आं गुरैयै खावलायहरनाय जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जितु 50 बोसोरसालिया जथुमाया बे उदालगुरि जिल्लानिनो बे रौता बे बड'लेण्ड फोथाराव सानथामनि हाबाफारिजों बियो खुंजानो थांगासिनो दङ दा बे जानुवारि दाननिनो 27, 28, 29 बे अक्ट'आव सानथामनि हाबाफारिजों बे बोसोरसालिया जथुमाया बेयो खुंफुंजागोन आरो बिनि थाखाय बे बोसोरसालिया जथुमाखौ खुंफुंनो थाखाय बानजाय आफाद दानाय जादों बे बानजाय आफादा बे हाबाफारिखौ मोनफ्रोमबो हाबाफारिखौ मोजाङै जाफुंसार होनो थाखाय बिथांमोना साखाफारा जादों आरो बे बोसोरसालिया जथुमानि जिहेतु हाबाफारिफोर दा बे हाबाफारिफोराव गोबां जोंनि गेदेमा आलासि बिथांमोना बाहागो लाफैगोन दा बेवहाय जोङो खावलायदों साफ्रोमबो आइ आफा रायजो राजा बिथांमोनखौ जाहाथे बे दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जारिमिनारि बोसोरसालिया जथुमा सानथामनि हाबाफारियावबो बयबो आइ आफा रायजो राजाफोरा लोब लोब फैनानै जाहाथे हाबाफारिफोरखौ जाफुंसार होनायाव बयबो मददथि होफैगोन आरो बाहागो लाफैगोन बिनि थाखाय आङो जिल्ला एबसुनि जानानै साफ्रोमबो जोंनि आइ आफा रायजो राजा गेदेमा आरो गुबुन गुबुन माहारि आफादनि दैदेनगिरि बिथांमोनखौ जोङो खावलायहरदों जोङो बयबो मिथिगौ बड'फाया मोनसे समाव बुंलांदोंमोन जे बुहुमनि बर'फोर खौसे जा आरो खौसे जायोब्लासो जोङो बर' हारि हिसाबै जोङो गसंथानो हागोन गावस्रायोब्ला जोङो जोबस्रांगोन बे बाथ्राखौ जोंनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनो बेखौ फोरोंलांदों एबा लामाखौ दिन्थिलांदों बे हिसाबैनो जोङो जोंनि बर' हारिखौ मोनसे गोग्गो हारि हिसाबै एबा बुहुमाव गेरेमसा हारि हिसाबै गायसनलांनो थाखाय जोङो बयबो खौसे जानांगोन जों जायखिजाया दल संगठन एबा राजखान्थियारि एबा अराजखान्थियारि बिथिङाव थानानै खामानि मावाथों मानो बयबो जाय खामानिखौ मावो जोङो जेखि जाया जायगायाव थाया मानो बे खामानि मावनाया जोंनि हारिनि थाखायनो मुलाम्फा जानांगोन हारिनि जौगानायनि थाखायनो बयबो सिन्था खालामनांगोन आरो खामानि मावनांगोन अब्लानो जोङो हारि हिसाबै जेब्लाबो जों गसंथालांनो हागोन आरो जोङो बयबो जों खौसे जानांगोन आरो खौसे बे बाथ्राखौ जों बयबो सिन्था खालामो नाथाय गेजेर गेजेर बेबायदिनो जोंनि मावनाय दांनाय एखनब्ला हारिनि थाखाय खहाबो जानो नागिरो एखनब्ला जोंनि गेदेमा गुबुन गुबुन आफादफोराव थानाय जोङो नुदों दैदेनगिरिफ्रा एखनब्ला बुंनाय बाथ्राफोराव खौसे जानांगौनि बाथ्राखौ बुङो नाथाय माखासे बाथ्राफोरा बियो बिथांमोननिफ्रायबो खौसे जानायनि 39 बोसोरनिफ्रायनो देहायारि जोथोननि बिथिङाव बुहुमनि बयजोंबो फोथायजानाय लोगोसे साबसिन आरो रावजोंबो रुजुजायै गोरोन्थि गैयै फिथाइनि रादाय होग्रा एप'ल' डायग्नोस्टिक्सआ नोंथांमोननि साखाथियाव सौफैबाय बे एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टाराव थैजों सोमोन्दो थानाय गासिबो बेराम कभिड-19 बेराम खि हासुदै आरो गुबुन गुबुन बेरामनि आनजाद खालामनाय जायो नोंथांमोनहाबो आनजाद खालामजाफैनो हागोन थङा जाबाय क'क्राझार टाउननि मालदां बाजारनि साखाथियाव थानाय रिलायन्स पेट्रल पाम्पनि उल्थाथिं रोखायै मिथिनो थाखाय नोंथांमोनहा 6001517103 नाम्बाराव सुलु लानो हागोन एप'ल' डायग्नोस्टिक सेन्टार क'क्राझार